Hai लोगोफोर, good morning. नै आङो फिसालाखौ लायनो थांगासिनो दङ निउ बङाइयाव माने फिसालाया कारापुरनिफ्राय फैगासिनो दङ थांगासिनो नै दासो माबा मोनदों साफ्राकाटा निउ बङाइ फिसालाखौ नेफैदों नै मोनफैबाय निउ बङाइयाव मोनफैबाय फिसालाया सफैथ'वाखै Passengers, train number 15961 up Howrah Dibrugarh Town Kamrup Express via Rangia Junction, Rangapada North Junction, North Lakhimpur is arriving on platform number 3, Olugoguri, Mongolimbo. Gadi Sankhya 15911 via Rangia Junction, Rangapada North Lakhimpur. नंबर प्लेटफॉर्म आगे आसे कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15961 हावड़ा फिसालाखौ नेफैदों आंहा नै लोगोफोर फिसालाखौ लांनोसै माबायाव जेनेरेलाव दानगोन निउ बङाइगाव